মোৰ লেট্ৰিন ভাগটো এনে ছোৱালীবিলাকৰ লগত আছিল আৰু ল'ৰাবিলাকতো অলপ বেলেগ আছিল একে মানে জেগাতে মানে লাইন লাগি যায় আৰু ছোৱালীবিলাকৰ লগত এইখিনি খুব মানে মোৰ আজিলৈকে পাহৰিব নোৱাৰা কথা हारिनि गादब जानाय सुख जानायखौ उदां खालामनो थाखाय नखरनि आलाय सिलाय सोर फंबायनि आलाय सिलाय फेरेंगा सारा गावनि गोसो गोरबोजों गुबुन रायजोआव थानानै हारिनि सोमावसारनायाव गावनि आगोमा जिउखौ लानानै बेसेबां दुखु दाहा खस्थ जानाय उन्दुनाय बेसेबां आलाय सिलाय गावनि गोसो गोरबोजों गारबोनाय समाव माबायदि फोरमायदोंमोन एसे खोनासंलांदो एक्चुअली মই स्कारটো নকৰো মই এনডিবি হোমৰ পাছত দুটাহে গুলি আজিলৈকে ফুটাই পাইছো আৰু হি দুটা গতিও জাষ্ট মানে টাৰ্গেট লবৰ কাৰণে মই কৰিছিলো এটাটো লগাইছো কিন্তু এটাটো লগাব নোৱাৰিলো আসামিছত কি কব স্নেল হামুকি সৰু সৰু হামুক এটা আমি নধুৱাকে ডাইৰেক্ট বইল কৰি গলে খাইছিলো খাই মানে আমাৰ ছোৱালী কিজনী মোৰ লগত থাকে আমি পাঁচজনী সাতজনী ছোৱালী আছিল মোৰ লগত মানে একে সময়তে তেওঁলোকৰো ডায়ৰিয়া হৈছে মোৰো ডায়ৰিয়া হৈছে তাৰপিছত আমাৰ ছোৱালী মোৰ লেট্ৰিন ভাগটো এনে ছোৱালীবিলাকৰ লগত আছিল আৰু ল'ৰাবিলাকতো অলপ বেলেগ আছিল একে মানে জেগাতে মানে লাইন লাগি যায় আৰু ছোৱালীবিলাকৰ লগত এইখিনি খুব মানে মোৰ আজিলৈকে পাহৰিব নোৱাৰা কথা হৈ গৈছে এনে জংঘলৰ অভিজ্ঞতা আৰু এনে কেম্পত থাকোঁতে মানুহে কয় মানে বড়োসকল কিন্তু মাছুৱা জাত নেকি এনেকে সুধে আৰু তাত আমাৰ ল'ৰা গুবুন ৰাজ্যआव गावनि हारिनि थाखाय जातिनि सोमावसारनाय गावनि आगोमा जिउखौ लानानै जानाय लोंनाय उन्दुनाय अखा बांखा खस्थ लासोमबोनो गोनां जादोंमोन फेरेंगा सारा स्पष्ट गुबुन रायजोआव थानानै जानाय लोंनाय उन्दुनाय माबायदि खस्थ लासोमबोनो गोनां जादोंमोन जातिनि सोमावसारनायाव दिनैनि समाव फेरेंगाया मानो बावगोमालांखो गावनि आंगो लोगोफोरखौ मानो बावगोमालांखो एखे लोगो थानाय जानाय उन्दुनाय माबायदि खस्थ लाबोनो गोनां जादों फेरेंगा सारा दिनैनि समाव गोरबो बिखायाव बावगोमालांबाय नामा हारिनि सोमावसारनायाव गावनि आगोमा जिउखौ लानानै अखा बांखा जानाय लोंनाय उन्दुनाय बेसेबां खस्थ लाबोनो गोनां जादों फेरेंगा सारनि खुगानिफ्राय स्पष्ट खोनाबाय आरो सम सम फेरेंगा सारा सम आरो बोथोरा मिलायोबा बेबायदि माखासे गारबोनाय समनि भिडिअनि फुटेज अब्लाबो आं दिनै बुरखांनो गोनां जादों लोगोसे आं दिनैनि समाव सासे फंबायनि जिउ जारिमिन गावनि न'थि गावनि जोनोम जायगा नागारनानै गुबुन जायगायाव हाजिरा थुजिरा मावनानै थाहैनो गोनां जादों सान्ति शक्तिनि उनाव दिनै गावनि न'थियाव गावनि गामियाव गावनि बिदा फंबाय गावनि जाथि खुरमानि साखाथि फाखाथि दिनै सुदेम न'खर दानो हायाखै दिनैनि समाव गावनि न' बां सिरलां बिरलां आलाय सिलाय सानसे समाव जों खोनादोंमोन जोंनि बिमा बिफा आबौमोननि दिनाव बर' हारिया सानसे समाव रायजो खुंबोदोंमोन बायखोन्दा नेरसोन डिमापुर दिनैनि समाव जों नुबाय हारिनि सोमावसारनायाव साफ्रोमबो जोहोलावफ्रा गावनि न'थि नागारनानै गुबुन जायगायाव हाजिरा थुजिरा मावनानै आलाय सिलाय जानो गोनां जादों एसे भिडिअनि फुटेजाव नायलाङोबा सोरनिबा जिउ जारिमिनावबो गोरोबनो हागौ जाय फंबाया आंनि खाथियाव गावनि न'थि गावनि सावगारि दैथायहरदों बेबायदि आलाय सिलाय जानानै गुबुन जायगायाव हाजिरा थुजिरा मावनानै गावनि अनसिलि बिसि गावनि गथ' गथाय आलाय सिलाय रायजो जानो गोनां जादों दिनैनि समाव फेरेंगा सारा गारबोनाय समनि माखासे भिडिअनि फुटेजखौ आं दिनै नायनानै गोसोखांदों गावनि माखासे जातिनि सोमावसारनायाव दिनै माबायदि खस्थ लाबोनो गोनां जादों गावनि खुगाजोंनो ससियेल मिडियायाव गारबोनाय समाव फोरमायदोंमोन दिनैनि समाव गावनि आंगो लोगोफोरखौ मानो बावगोमालांखो
एसे भिडिअनि फुटेजाव नायलांदो।